थोंलुगो जों लुगैमानो जे बुबाग्रानि जरा तै जोंनि गामि आमसायो तंनाय तंख संतंनाय हुकबार खलाय जानाय बा सामों थाङै जानाय आमाहाय बर' रावनि मांखिलिजों मानो तै जों अर कांग्रेसनि पार्टी हिनिबो जों मानो तै CPM बा कम्युनिस्ट पार्टी होननाय अमराव ओंखा CPM नि सामों खालायनाय बा जे CPM न जों कम्युनिस्ट पार्टी हिनजागोदो इनके अर बुबाग्रा बो अमाहाय बिनि सासन पाइजाकना गिरिनाय बा बिनि क्षमता तरक याक कप्लेजाकै दंखाबो इनके बाहाय खलायनाय अर बाहाय खलाय बिनि क्षमता बो सासन बिनि यागो नानाय अमबागै बुबाग्रा बो चाइतगो बुजिका इनके बिनि सामों खलायनाय बिरिन्दिया फानहैनाय मानो बा नायमा थांनाय फानहैनाय मानो बा पुलिस हायता अमाहाय बुबाग्रानि आन्दाराव सामों खलायनाय गोबां मा दङ बर' अमाहाय खलायनो बर'नो थुमैनाय बाहाय खलायनाय बिनि राजतन्त्र एबा बिनि जे राजानि जे बिनि सासन खलायमानि जे बिनि क्षमता रावनो बाहाय खलायनाय गोथां खलायना रखनाय बाहाय ग्रा खलायनाय अमबागिनो अर बुबाग्रा साइतगो या अर बुबाग्रा सा माने ब अमाहाय वाना चिन्ता खलायनाय चुवाग्रा नुहैनाय सुवाग बाय गुबुल जागे थांबाबो जों अमन लोगो फरिखाय गेसं अमन माननाय गेताय बखा कायसा जों अर लोगो गामि आमसायो तंनाय तंख संतंनाय बर' गावनि मानपिलि इनके गामि आमसायनि न सिजाक नुकजाक किसा मिसा लेखा फरा सोलोंजाक सिक्ला सिक्लिर बर' निजेनि हदानि बागै हामक्रायनि बागैनाय निजेनि राइट्सनि बागैनाय निजेनि मानथायनि बागैनाय बर' याक बा खरांथि सालायो बुजिका याक थांजाक लायो या प्रि थांजाक लायो खा थांजाक लायो खरांथि सालायो हायदि जों बताय बुइनि गुबुन बसं बा बुइबाय थंजागै तंलिया बुइबाय सातकजागै तंलिया बुइबाय सातक पितक खलायजागै जोंथाय तंलिया सिनि मानथायजों नानाय इनने अमाहाय सिक्लारावनि दल सारावनि बरन मांखिलि नुगो इते गामि आमसायनि जे किसा अकरा सकरा राव हिंगे बर' हिंगे आइगेनि बरक बा बर'नि मानसुमुबो आइगेनि हायनो बर'के बुबाग्रा न स्वयं नारायणनि जे अवतार हिनिनाय बरक वानसुकलायो माने बुबाग्रा न बर' मतायसुक हिनै मानेनाय दंलायो गामि आमसायनि जे किसा मिसा अकरा सकरा जे किसा आइगेनि तंनाय राव हिंगे या सिक्ला सिक्लि राव हिंगे ताबुक जरानि बा थिनांनि हामक्रायनि बागैनाय बर'के वानसुगैनाय सामुं तांलायो अर बुजिका इनका बिसिं बिसिं जों गुबुन बसंनि बर'नोबो मानो जे चिनि गामि आमसाय तंनाय तिप्रासा तंख संतंनाय रावनो बाहायके थको गैनाय बाहायके रां इसानो गोबां खलायनाय सतनि नाय मानो बाहाय खलायनाय बुइनि गरि जराव रां सलक रैनाय उलक गोबां खलायनाय मानो बा रां रिमाया ओंके बाहायके बर'नि खेतरो सेगैनाय मानो अमाहाय खलायै नानाय बुइनि बसंनि मांखिलिबो जों अर मानो अमनो अंखा महाजन महानन्द बुजिका इनके अमनो कारेनाय जों अर बुबाग्रानि अंगैनाय सामों तांनाय राव गुबुन बसंनि बर'नो बांखोगो बुबाग्रानि सामों तांनाय राव बा अमगिनो बुबाग्रा संबो आइगे रगो राजबारि रगो बर'नि जे राज दरबार रगो गोबांखौ बांलाखौ मोसावो बुजिका अमगिनो अर सुइनायबो अमहायकेनो रमैति सावो जे आइगेनि जे बुबाग्रानि घर बा बुबाग्रानि राज दरबार बिनि बांलाखौ गायमानो बानजिखौ गायमानो सालायमानि बर' दा बिनि सामों तांनाय बा बिनि आन्दार सामों तांनाय बिनि तामिनायावनो साकरावनो हिनि मानो दं बिनि आन्दार साख्रि खलायनाय रावबो गोबांखौनो वानजा माने वानजै बसंनि अमबागिनो गोबांखौनो वानसाकक सानानि के अमाहायर अमांखिलिर गुबुंसि नो अ सुइनायबो अ गुबै नुगैनो बमो थंनोक सुइमानि अर 100% गुबै करेफानो 60-70% अर गुबै दङ बुजिका इनके सुइनाय आइगेनि जिनि सुइनाय रावबो निजे नुगै फायमानि निजेनि मकलबे नुगै फायमानि खनाय फायमानि न बर'बो एक्सपीरियंस खलायनाय फीलिंग माने फील खलायनाय बर' अमनो सुयो वान सुगैनाय माने बर' नुगै फायगाबा सि फायगाबा खनायबो फायगाबा हिनिनाय बर' अमाहाय जरा बे मानजागै फायमा बायना बर' अमनो सुयो बुजिका इनके अर ताय ओ बुबाग्रानि बिरिन्दिया एबा बिनि नायनो थांनाय राव पुलिस राव बर'नो अर तंख संतंनाय रावनो सातक पितक खलायो ताय ओ सिक्ला सिक्लि राव जे निजेनि मानथायनो मानना बागैनाय खरांथि साबुरु ओ खरांथि सा माने न बाहायखलाय बर'नि खरांनो सुखलगि तन्नाय बाहायके बर'नो तायबो सुकमानाय नि सावदो अर खूब खोनातो लाइन बो दङ बांला बेनो सुइजा बर'नि यारो
ताबुकसे आसायद्रब यारंनो फुसे खिबि गायनके जों दिप्रासारावनि जे सिख्ला सिख्लिराव जे बदल खामानि बरक जे समिति खामानि बरक जे मथा खामानि अमो बमरै थांबायनाय रावहिने अर तंगो ओमफ्राय ना नरंनो बायसे परेना दिहिनि साव नर एकबार परेना कायनके आं सागा सागा सापन नर बुजि थांनाय या नरक सेलेरेना परेया बुजिखादा परेना दि खाना रावखौन परे दे बातिनि फनो परे खिबिदि आं मसो ताय ओखना नांलि माने गोबां साना थांलिया ता ताय आरो रोसामोंनि गा माने रोसामों ककफेराव बबोतांराव बरसों मानो तामनिके बुबाग्रानि जरा इंके बरक आमहाय तंथक साथौनि जरा सारिक जरा राव बा हर जरा राव इंके बरक तंथक साथौनि बिसिंके बरक समय लायरिवो बरक तंथक साथौ बाहायके लायरि हिंके आमहाय मोसानाय रोजाबनाय बोरै रावनो नाहारिनाय बर'नि अन्ध्र प्रसार एबा बर'नि राजमहल बा बर'नि नक बिसिङो रेहुनिनाय बर'क मोसारिवो रोजाब्रिवो इंके बर'क आमनो आसुबिनाय सुवाग नोंथै खोनावो एन्जय खालायो आमहायदा आमहायके आगिनि जमिदारफोरनो हिन्दी बुबाग्रा रावफोरनो हिन्दी बर' आमहायख्लायनो तंथगो बुजिखा इंके अरो बुबाग्रानि बिसिंथि तो बिनि बिरिन्दियारावनि बिसिंथि तो गामि आमसानि बर' राव थुंजोगै तंगो इंके ताय अरो जे किसा मिसा गोनां वानजि बसंनि जमिदारफोरनि हिन्दी हे दिबा आमहायरावनि बर'कबो बर'नि थानिबो पावार दंगा बागैनो बर'नि थानिबो इको गामि आमसानि बर' सादक जागो इंके अबो साबिनारो नु हिंके जों महानन्दनि ani nugu bokhoroksa rang puisa gana bokhoroksa mahajon bujika oro ramani buslano kaina bagai busla profulno kaina bagai nai ranggrei ongjagi nai bahai ramani no ko mahanando no sanmani busiksan 200 sano ke 200 sanmani bodlase bono busik didi hini sajak iko haike sano mane 40 मन haike 20 मन no ano bosoro mai marinai हाइखौलाय जे सानो के नों 20 मन 40 मन लयके तो गोबां मा हे दिबा तो 200 रां बासो माने गोबां मा बाहायके रिनाय हे दिबा आमो सिनि बर' रंगे तंग संनि बागै सियानि बागै नाय जे हिसाब पत्र सिया एबा लेखाफोरा ग्रिनि बागै नाय बर' जे 200 तेगानि बदला जे असुक माने गोबां मारि मा तंगा राव आमो गाहामदाना हामिया आमो रमै मायानि बागै न थकौ जागै तंगो namni ke boron thani lekha pora grei pia mahajon mahanand mahajon ke boke do khoroksa mahajon se bo khoroksa mahai ব্যবসা khlainai he diba bin thani rang puisa gobang ke bin thani lekha pora bo tongo ambage ne bo kalaisa khlainai bo buku kutai khlainai buino thokogoi mano bui rang grei ongi tonga jorao hinge rang rinai ke napro hinge abuni bodla gabang ke nanai takla khasna rathani 30 taga ni jaga 20 taga sui रजाक माने नों नाबना अमनो माने बर जेसे फन टैक्स रखन बा खाजना माने टैक्स दो जे टैक्स मारे माने इके बर जेमन 10 टाका नि जागा बर 30 टाका रखन नाजाखा अब ताम निबाय नाजा हिके गामि आमसानि तंको सं तंनाय रक साम खलायजानाय रक बा हु हाबा खलायजानाय रक न बरन थानि सिमुंगरै लेखा रोंमुंगरै अमगिनो बरन थानि अम हाय हिसाब पत्र बबराव थानि गरै बा बर सिया अमबायनो बुनि गुबुन बसंनि बर राव बाय जे सातै जे सानजाक्तै हायकिनो बर रिबुइ थांगो बुजिका निके अम हाय रक जे बसर रमिनाय सातक पितक खलाय दंजाक माने अम हाय रक न माने मथांना बागै न गामिनि सिख्ला सिख्लिराव बदल दलसा खलाय बर गायसा मथा कइनाय खावैनाय अमरनो लामा कासुना नायो बुजिका जों ओसगां परेफोर नखना जे प्रफुल्ल महानन्दन भाइके कफिराव माने देन रसनो हाय खलायनाय सुग्लगै दं माने बाचनो थकवै ना माने जनो जे 1 टाकानि जागा 2 टाका सुइ दं माने बा 10 टाकानि जागा 20 टाका सुइ दं माने नर हाय खले जनो थकवै ना दं माने अब हाय माने नर अमता साइमे खदा अमाइसिजों सिख्ला सिख्लिराव खरांथि सावो हिनाय अमहागे प्रफुल्ल महानन्दन कफिराव माराव थांगो बुजिका नर मनो परीक्षाके एकदम किसा माने लाइन खलाय परे थांदि एकदम तारा हरके पन्ना नागिया तिनि किसा के परे दि पिया परे पुरु बुजि थांदि बमता मुकक सानाना बुजिखदा नर असेसे मिनिंग बुजिया हिंगे ताबो बा गुगल बेंगली मिनिंग बस हागा हिंगे बर फनो गिरि बुजिका हिंगे अरो अमा हाय गामि आमसायो मथा खावै नाय जे माहाजन एबा बुबाग्रानि शासन एबा बर बुबाग्रानि एगेन्स्ट तो थांया दो हायपनो जे बरनि लगे साया अमित माने अमनि एगेन्स्ट जे थांगो सिख्ला सिख्लिराव जे गामि आमसायनि के बर
माहाय सातक पितक खालायजाक मानो जे बर' कासना नायो मेनकके हिंके माहाय बर' सामन खालाय दं मानो बुबाग्रा हिंके जाजागलिया बुबाग्रा हिंके तामवान सुखा जे आनि राजतंत्र पाइनायखा बा आनि राजानि क्षमता कमे थांनायखा आनि जे पावाराव दं मानि बा आनि जे सासन दं मानि आनिखौ बर' खोनायाव नाय आं आनि सासन कमे थांखा हिंके आं बुबाग्रा आवैनाय आनो साबो दामलिनाय माहाय नाय bo हिंके wan sugo je bubagra हिंके जे bini birindiaroni bisingtei kami amchaini borok rokno bini andaro da khlai mano bujika हिंके khlaimaya ongwino oro urpatiu eba boro danga nanglai mahai ongo do sikla sikli rok to boro oro andolon rok bo khlaima tongo do borok to pila sing nuya diba je andolon khlaina bogi pura borok thumlai mani prochar khlai mani heda हिंके माहाय keno sikla sikli rok kami amchai rominai आन्दोलन खालायलायो हिंके माहाय रौनो बुबाग्रानि जे पुलिस दंनाय रो नायनो थांनाय रो बर' सायमानायनाय बुबाग्रानि थानायाव बर' थांनाय खबर होयो बुजिगा जे गामि आमचायनि बर' रावबा माहाय केसिनि एगेन्सि थाङि दंखाबले दिनै राजतंत्र बा गोलोकसे थांनायखा बा केबसनो माने ग्लाखा हाय ग्लाखा हिनिनाय जे बिरेन्दियार एबा नायनो थांनाय रो एबा पुलिस माने हिनि माने बर'नो पुलिस हायनो बर'बो बर' बुबाग्रानो फाय नै साफायो हिंके बुबाग्रा माहाय रखना गांगे बताय तंगै मालिया जलि जाखा हिंके बसावो हिंके अब राजनीतिनि बिसिंतै नर बाहाय खलायनाय गामि आमचायनि बर'नो आनि माने आनि आमदारो खलाय माननाय आनि सासनो बर'नो खुबै माननाय आनि कौ खनारि माननाय बाहाय के नर खनारि माननाय खलायदो ताई बर'नि आन्दोलन रावनो नर कासुदि हिने नर बुबाग्रा नायमा थांनाय बा बिनि बिरेन्दियारावनो सायदि बुजिका हिंके बुबाग्रा के बिनके वाना मा चिंता है दिमा तब भारत को इंग्रेज आगे चिनि भारतनो नायगलै थांमानि या है दिमा हिंके 1947 हिंके तो इंग्रेज खांगो भारतनि हिंके चिनि त्रिपुरा हिंके तो पहिला भारतनि पार्ट या तो उलो से भारतनि पार्ट अंगो 1949 निसिनि भारतनि पार्ट औना चेंगो बुजिका हिंके अबनो बुबाग्रा तरक माने अरो सुइनाय एमनकि सुइका किसा bo kubuyo tongo do he kono bobo kisa mosla ro kisa edit khlai bo suiga haise thungluk runai thogrina bagi borok to mo thungi bo phunuka je mo suinai thungluk no drama no kami amchai berai nai thungi bo phunuka borok jeka gama hai thungi phunukna bagi nai kusu ko kisa khnatok ba mosla da loginai suina nango hai ange to khnatok kala hai ange to thungluk bo gothokala hinke oro bubagra je thungluk ni mote hinke बुबाग्रा जे अरो सरकार कताल आसुखा हिंके बा रामो सरकारनि यागो से थांपायना हिंके बा सिनि बा आनि राजतंत्र एबा राजानि जे क्षमता आमो गोमाय थांनाय गमरै थांनाय अमोनि बके अमहाय बिनि क्षमता जे गै अंनाय अमोनि टेनसनै से अमनि दुखै से बके हपन सापं सुवाग नङै दंसिबो बुबाग्रा हिंके बुजिगा yang bini birindiarawno हिंके सावो नरो जेसे रां खरस खलायदि तो गामि आमचायनि बरकनो आनि बाध्य खलायदि बा आनि सासनो बर'नो जतनो कक खामचाखै तुइफायदि हिने राजा हिंके माहायखैनो बिरिन्दियारावनो दागिनाय सामं तांदि दङो फिया गामि आमचायनि सिक्ला सिक्लिराव तो बरक तो वान सुइनो नाका जोंताय बैबायहायके थकक जाया जे बुबाग्रा बसनो रिहुनिनाय बिनि थाने दिंगिनाय सना आन्दोलन बा मिटिं खलायना जों मुसुमजांमानि बरक जोंबाय फिया आमे बसिनि काहामनि बागैया बरक जनो फैलानि सिमि बा आगेनि सिमि बरक जनो सातक पितक खलायफायो अबसन सायमेया बुबाग्रा तो बो जे बिनि बिरिन्दिया जे थांनि थाका हिंके अमनो बिलिभ खलायो सिनिको बिलिभ खलाया अमहायरो बर दंगो हे जोंताय बुबाग्रानि अंगैबोसों ताय अमहाय हामिया बा अमहाय सातक पितक खलायजाक मारावनो जोंताय गसिया ने सिक्ला सिक्लिराव रो याप्रि कताल सेव बुजिगा हिंके yang bubaग्रा के तो चिंता जे बिनि क्षमता थांनायका आनतै केबो मानायगला आनतै केबो बुबाग्रा हिनगला आनो केबो तै राजा हिनि बरम रिगला हिनि बुका माहायराव वान सुगै मांनो सुवाग नङैनाय दिन साल सुवागो से गलगै दङ ताय सुवाग नङैनाय बसाक सानो वाना जागो जे आं थैथानायका आनि बसा एबा आनि राजकुमारनो बाहाय किसा आं बरक सनामि खालामनाय बा बाहाय किसा आं राजनो गाहाम खलायनाय
एकदम सुस्थ' खालामनानै गाहाम गोरों खालायना आंखौहाय खालायनाय आंनि राजकुमारनोबा आंनि जेता नेक्स्ट जेनेरेसन आंखौहाय याफारि खालामनाय हिनिनो आरो बुबाग्रा वाना जागौ आंथ' सा खामिया देले थैथांनायखा हिनिनो देले सुवाग नोंनि दंहाय देबा वाना चिन्ता खालायनाय इनके ओमफ्राय बर' वाना जागौ जे आं थैथांनाय के आंनि जे बसाना बा राजकुमारनो आं मोनसा याफारि खालाङै मानगला इनके आंनि अराजो बायसे थाङानो दिनै बो सुवाग नोंथैनो बिनि बसाबो थैनो बायबो वान सुगो आरो बुबाग्रा बुजिखा बेहायबो बताय जे गामिया आमसेनि बर'नो जे बिनि बिसिङो बा बिनि सासनो दमना नायमानि अमनो हिके गामिया आमसेनि सिख्ला सिख्लि राव बुजि मानखा या गामिया आमसेनि अक्रा चाक्रा राव हिके बुबाग्रानो आरो नारायण सिक बा नारायण मोदाय सिक खालायनाय ताबो फानो माने दङ तामनि के रामानि गतो बुबाग्रानि नगो ठाकुरनि अदा एबा ठाकुरनि पद नायनायबो सामुन खालायथांमानि हे देबा गत फरकसा ठाकुर बानायनाय बुबाग्रानि थाने सामुन गाङै थांगा के कुसु को kotor manjak haita inke mano hinino no bo ulo bubagrani no ni thangai bo ba bubagrani thani samung khaipai nai no thangai bo o pot kotor ba o thakur ang chagai phaija bubagrani jorawo bubagrani no khunga ang thakur pot chagai phaija gini nai bo samung humung tangya bujika lasi jagi nai tamni ke ang khorosa thakur chai mane thakur bumung nawi je thakur bumung kotor ang chagai phaija ang bai ki samung tangnai tabo ang samung tangi masanya ini nih bo samung tanya gambar nih borom nogo rangkusha kere he deba gambar nih babes lapro flu no kai meya gambar nih boro mahananda nih thani rang 200 cholok sano amni bodala se bo mahananda kono bus mane kamang je 40 mon 30 mon he ke ba 20 mon phano riti ini nih boro mai sanjang marong logo betul giyang profilo nih bo ma goyalo ki bo ke hamzak mana musung jak suka kan ba kami am seni borong gitu bisa umur ong saka ba besarau kajak na borjak na umur ong kain no kai boroi hamzak ni yak ni songjak jesmano mai mui kumon ro suak mai khamrau chana nungna musung jago mane ba hamzak bai munjak na musung jago agini borok ro ke bujika tabo inke to selai jaka inke o boyalo ki inke omahai bongke besla propulu na kai nai ba hamjuk ba hokom dodom khlai nai ba nukhung khari nai besalano mane chetel khlai na musung jago tai bobo sakbai thang samung tangya oi ba hamjuk bai munjagai nai mami rok songbai sare janani suag rok boi khande janani musung jago gambagi ni boro besla na kai na hini kutiu no ambai no besla no bohinu nin sak basaro joto kai jagai thangka nangke kai jagai tongdi hai ni खूब लाइन करो नाइथो लाइन तंगो से लाइन बेलाइन करे के kita ए अमु गायलो कि बसलानो सामा रक तंगो जे नों लाइफां को बागै तंगो सिदि नों बुरा रावे नै लाइफां को बागै थि तंगो सिदि अमा हेरो लाइन तंगो रो दरो प्रपुलो इंति हिनो आं तबो काय जायगा आं उ दा ब्रजेन संहाय आंखौ खदानि बागै बा दखाननि बागै सामु गाहाम खलायनाय आं तबो काय जायगा हिनिनाय बके साव बुजिका Game, oro ang bagay no obuma bay dili o mahaki buslan na kay na hindi jala di jang mabagay no yang ramane ko bihik ni jala bay tong maya onginay buslan na sa ko kay sinay ini ne rang solok nai ko kay sinay pia buslan no kaya hike bui kami am sene borok kami hinay ang to porok sa thakur oda sai phejak ba thakur pot sai phejak sub bumung kotor ani angani pesan na kay nai akal bari sariya ba panda klaya hike masanggalak amawan suwi sibo mahanandani thani rang solok nai besano kaina nayo pia thinang ni baike wan sugia je bo baike sunai obotai bo bosor asu 40 mon 20 mon baike su mai dinai bo amoron ke bo wan sugia kiyang mahanando hike kubun bosuni boro bo hike kusumna kereng amahai thopongna kereng mane lap nayo ta Hindi ba bol lab maya ke bo tam bagay buina rang solok dina ba rang solok ri mani uklog to onek kisu bini musung ma tong man na musung ma tong he ba ba bini bodla kun to bang mane tong kha e ambagi no mahanonto ke amahai jora rutugi buino klaisa khlai nai buku kutei bai buino rang solok lagai ri nai bolo abni bodla mane kuni kabang nau inge o sikla je
मकल फाजा किसा मिसा लेखा फरायजा सिख्ला सिख्लि रौ हिंके अमा हायरावनो बुजि मानखा हिंके अमा हायरावनो बुजि माने न अमा हायरावनो जाते बर'नो लामा कासुंना बागैनो बर' कायसा मथा खावो बुजिखा हिंके सिनो सिख्ला सिख्लि रौ बफिया परा गोबां परि जायगा केबो बाले सिकिया Kungsa pajaku kyu babali sikia ordek pajaku kyu babali sikia pore drupko asu ko se boron thane asu rungmung gana asu wan sumung gana asu wan sumung ka bujika ombaina norona ang line to line kisa pore wi nai di hini sau bujika oro gobangko no bangla bai tamani ke o sikla sikli rau ko bangla ko bani oro salai nai boroni andolon khaina hinto boroni Despani meeting rok khlaina hinto boro kok sab lai ma gobangko mansa ko baina oro sajak igetai bupak rata bini birindia rau bai ba gobangko no oro mansa ko bai sajak bujika ige bini bupak rani birindia ro o sikla sikli samukang baro no kami amsayo somi na yo je boro buku meeting khlainai bukro boro kam khlainai bukro kok sab lainai bo jaga tamu ong ya am hairo no nai bupak rano kok tuni nai bo oro to bujika dia boro mi bisingo am hai kok lamu kha wanji ko bai oro gobangko ramani song bahai no kubun ko sobar kerengi ma toma bade mohan nondo song rok bai borok bai male ke wan sako mo salayo ge borok ni no kugo simi si kisa misa ko borok oro sajago goro gobangko bangla no sajago bujika ambagi nai pori wi nai di monorolo entrance re probo mo syllabus rok dawi rijaka inke kejar ma jeni line rok ti sawi dibu opro inke noro maya khanai bujika da Oro খুব লাইন খানা তো কঙ্গো সে ক বড় বাইবো সুইজা কঙ্গো হাই বাংলা বাইবো সুইজা কঙ্গো oro hingke tai oro kami amchaini boro rok de tai o kosong dramanik song iko hori song pungkhirai song boro ko bordoman song rok boro suag mai kham nanglai mani mangpili gondu boje nung se okra ba angse nini selai okra nung kusu hininai khoroksa okra go selainai sabaskan suag nangai man sabaskan suag nangna kalai am hai kok ro bu sa mi saro sajak ma changrugu bujika inke jengmane oro chu to kaisa hodani ba kaisa society ni ekdom mangpili phunugiri kai je am hai bobagrani jorani tai kami amsai tongnai tongko song tongnai roni jorani kok ro bujika bobagrani isa misa kok jeng mangpili nukha gitai kami amchaini hamjukna na musungna musung nukha inke sikla tabni jorani sikla sikli rok sinangni ka hamni bagai hamkrani bagai samung tangmani khorangti salai mani obni mangpili basang aro kisa misa nukui mano gitai je ramani khai jebo khoroksa jora kaisa bumung kotor chai phaijak hininai samung tangna lasijak mani ba samung tangya angmani je bini butu awan sukmung rok jong amo aro nukui mano bujika Joro kaya loke hamjak mana musungna basang nuko hingke tai oro naima thangnai rok eba birindia rok je bubagrani samung tangnai police rok borok se satok petok khlai mani amrok bo sung nugui mano last no hingke oro borok bubagrani okorok bai guli se kokjago bujika eko oro sung nugo eko রাজেন্দা সত্যি কি সরকার পরিচালনা করেছে তারা দেন সুবিধা বড় কগলা হা সরকার মানে আর সরকার ইনকে বুবাগ্রানি সরকার মানে তো বুবাগ্রা রং ইনকে কংগ্রেস আর এলায়েন্স ইয়া ও sikla raw no hinge boro communist hino বুঝিকা oro communist মানে boro no ke kesak hino CPM hino ya ro sikli raw boro ke boro ko philo maru tongo মানে boro ama haike andolon khlayo kami amsayo bising habai andolon khlayo hine oro bubagrani naima thangnai rok police rok bai romai bo boro no tilang jago ro বুঝিকা ke boro oro brojen song sama tongo sing norongni against thangya sing ja sini manthai soktai ba jono thopokmani ama haye sing gabo kok mane khorangti salayo sing tai bai bai thopok jakya sing tai bai bai ektegani jaga duitega khai sing najakya tai sing ama ke sing norok bai tai thopok jakliya norok bai tai sing satok pitok khlai sing tongliya amni bagai sero sikli ro sinangni bagai hamkrai bagai bai khlainai mane lekha rok pore ke ba school nok rok tangha ke mane bai ke tangnai bai ke tere lekha pora rok no warinai ma bai ke joto borok
तापुनि माने जे सिख्ला सिख्लि बा नेक्स्ट जेनेरेसन जे गोदाल फायनाय राव जेन' स्कुल नग्र बा नग्र मानैनाय लेखा फरायनाय जत सिथु नुथु ताई बयनिबो समाय बाक्सा बर'बो याफ्रि सेनानि एबा बादायलायना बागिनाय बर'नि फानफायथु इनिनाय सिख्ला सिख्लि रावनि अनसुक मुहिंके बा नाहार मुहिंके आबहा ने बर'बो अमाहाय फरायनाय सिउइनाय रुइनाय बर'बो बैबाय जेन' थकक जागियातै जे बैबाय 10 टाकानि जागा 20 टाका खाय ना जागियातै बुजिका ताई माहाजन राव बैफानो अंथु बुबाग्रानि बिरेन्दिया राव बैफानो अंथु जेन' सातक जागियातै फिया पाइथागो हिंके अर बुबाग्रानि बिरेन्दिया राव बा सिख्ला सिख्लिनि आन्दोलन खालामनानै दङ बा बर' मिटिं खालामना जायगा राव थाङै बर'नो लुदुबैनाय गुलि गौना सुरु खालायो बुजिका इनके राजेन सं ब्रजेन सं तारो बुरि रावबो बर'नि सामों गाहाम तांबावो बा बर'नि मथाव दङो सुनिति संराव प्रभा संराव दंबायो बर'बो माखारबायो पाइथागो बाहायदि माखारियाव नायबाहाय देबा आं खरका बा बुबाग्रानि बिरेन्दिया संराव गुलिसो कवै दंबाय था बर'नो हिगे बर'बा जत yang खारै थांबायो